लोगोफोर, ओमफ्राय आङो बे मिर्चि पाउदार ओमफ्रायो मिट मस्लाखौ एसे होनोसै आरो एसे रं जानायनि माबा आरो हालदैयानो नाङाखै आरो एखे सामसनै होलायलायनायानो। ओमफ्राय एसे रं जानायनि होनोसै आरो गोथाव जानायनि। ओमफ्राय दुन्दिया होबावनोसै गाइसमोन। ओमफ्राय आं दुन्दियाबो हरखाबाय आरो नै एसे गोथाव जानायनि एसे बुरजा होखाबाय दुन्दियाखौबो, सारायसो जाखाबाय आरो गाइसमोन ओंख्रियानो। सानाव जानो हायिखौ मोनायाव जानोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय बेखौ मोजां जबहोनानै खांनोसै आरो लोगोफोर। हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायनो लाग्रोबाय आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलाव। ओमफ्राय आंना दिनैनि भिडिअआ जाहैबाय आरो मैया बानायनाय ससे ओमफ्राय दिनैनि ससे आरो गाइसमोन, बेजों जयेन खालामनासो होगोन आरो गाइसमोन। गाइसमोना जोबजासे नायना होबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ, दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम। ओमफ्राय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो अननानै। ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला नायलांदो आं मा भिडिअ खालामदोंमोन, नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै, एसे शेयार खालामनोसै, फैफादो आंजों लोगोसे लोगोफोर। ओमफ्राय आं नै दर्जि आं बिदि गस्ला सुहोनाय बेयाव गस्ला लांनो फैदोंमोन आरो दिनैसिम गाबोनजों सप्तानै जालायसिगोन आरो गाइसमोन। ओमफ्राय दा मानसियानो गैया न'आव, न'आबो बे सेरावनो होनदों आरो माथो होदोंमोन आं सिरि दंना गैयाथाय। ओमफ्राय दा गैया नै आरो दिनै लांनो फैदोंमोन आरो दिनै सुनिबार। एखे सुग्रायानो एसे फां फुंनो आरो गाइसमोन। ओमफ्राय आं बिदि होननाय मिथिब्ला आं बेलेगाव होगौमोन आरो। लोगोफोर ओमफ्रायो गस्लाखौनो गुदाम होनानै दोनाखैमोन आरो नै दासो आं फैब्रबनानै होफ्लाबाय आरो नै गाइसमोन। ओमफ्राय न'आवसो थांनानै लेंहैनांलायदों आरो गाइसमोन। ओमफ्राय आं न'खौबो मोजां सिनायाखैमोन आरो बेसोना बेसो बै मोनसेयासोना बे मोनसेयासो साननानै ओमफ्राय आङो मोनसेयावसो थांफ्लांदोंमोन आरो सिरिरि। ओमफ्राय माथो होआखैमोन आरो। ओमफ्राय नैबे ओमफ्राय थांफिननानै बै खानाय सिंग्राया खोन्थाफिनासो ओमफ्रायो माबानानैसो फैफिननानै ओमफ्राय फंबायाबो खोन्थाफैफिनबाय आरो बैसो जागोनदां होननानै। ओमफ्राय खोन्थाफैनायाव थांनायावसो ओमफ्राय माथो हैनायावसो ओमफ्राय न'निफ्राय ओंखारबोनानै ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्रायो सप्ता मोननैयानो जाफ्रामलायबाय आरो नै गाबोन सानदे फैबानो गाइसमोन, सानदे खनसे थांखावलायबाय आरो गाइसमोन। आरो गाबोन फैबानो आरो दाबो नै गुदामखौनो होना दोनबावाखै आरो गाइसमोन। मानसिया एसे माबा गेलेयोनो आरो गाइसमोन, गोसो बायदि खालामो आरो गावनि गोसो बायदि, मालायनि नांगौ मागौखौ मिथिया आरो लोगोफोर। ओमफ्रायो लाइन गैयामोन आरो ओमफ्राय स्ट्रेट होबावाखैमोन आरो। ओमफ्राय गुदामखौ होखांबाय, गुदाम होनानै ओमफ्राय आरो लाइन गैयिनि स्ट्रेट होनो मोनाखै आरो। ओमफ्राय आरो न'आव मालाबानो फैब्रबनानै ओंखाम जाफैब्रबलायबाय आरो। ओमफ्राय आरो फिन खेबसे लेंफैबावलांबाय आरो, लाइना फैबायमोन आरो। ओमफ्राय लाइन गैया गैयाल' होनबाय थादों आरो बियो लोगोफोरा। खि मानसियानो फां फुं ओमफ्राय स्ट्रेटबो होबावाखै आरो। ओमफ्राय लाइनानो गैया आरो दायो। ओमफ्राय दा खैथासोआव फैयोथाय मिथिया आरो। ओमफ्राय फंबायजों फैफादों आरो गाइसमोन। फंबाया ओमफ्राय बिजि लादों आरो, इयाव दङ डक्टरनाव। मानसियानो माबायदिथाय, मालाया सानथाम सानब्रैजों माबाना दोनो गस्ला गांसेल'खौनो नै सप्तानै लालायलायबाय आरो गाइसमोन। ओमफ्राय लाइन गैया आरो, ओमफ्राय स्ट्रेटबो खालामनानै दोनाखै आरो, ओमफ्राय गुदामबो होना दोनबावाखैमोन आरो। ओमफ्राय आं फैनासो होब्रबबाय ओमफ्राय गुदामखौबो। ओमफ्राय दा स्ट्रेट होनांगौ होननानै बुंलायबाय, ओमफ्राय गैया। ओमफ्राय दा लाइनानो गैया आरो लोगोफोर। मानसिखौ आं बिदि होननानै मिथियाखैमोन आरो, एसे माबा फांफुङो आरो। ओमफ्राय बिदिनो खेला ना माबा माबि बिदि गेलेलाबायोनो आरो बियो। ओमफ्रायो न'आबो नैबेनो आरो, आं एसे सिगाङावदि माबा बोरमा माबा जालायनाय देखायदोंना, बेनो आरो बिसिनि न'आ एसे सेरावनो आरो। ओमफ्राय दखाना नैबे आरो। ओमफ्राय बे माबाखौ एख्राबारि होननानै बुङो आरो, बे दखाननि माबाखौ माबा जायगानि नामखौ आरो एख्राबारि। ओमफ्राय दैलि मार्केट जायो आरो, ओमफ्राय सानदेआव ओमफ्राय बाजार जायो आरो गाइसमोन। लोगोफोर ओमफ्राय लाइन फैबाय आरो नै, ओमफ्राय स्ट्रेट दासो स्ट्रेट होनो नागिरदों आरो गाइसमोन। जि गोबाव नेनांबाय आरो, माबायावनो फैनाय जोङो 3थायावनो फैनायमोन आरो लोगोफोर। ओरै थांहां ओरै फैहां जाहालाबायबाय आंहासो। ओमफ्राय माबानाबो दोना मानाबो दोना दासो स्ट्रेट होनो नागिरदों नै लोगोफोर। मानसियाखि बिदि जायो, कास्ट'मारफ्रानो जानाय नङा बिदि आखलबा। एसे थाब थाब बानायना दोनबानो जायो। लोगोफोर। ओमफ्राय नेयै जा गोबावसिम आरो 4:22 जालायबाय गायसिमोन लोगोफोर। ओमफ्राय नै लाना फैबाय आरो टाइमा 5:05 जालायबाय आरो गायसिमोन मोनालायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आं दिनै नै लकेल दाउजों ओमफ्राय खुमब्रा बोराय संनो नागिरदों आरो गायसिमोन। नै पियासबो माबानानै लाखाबाय गायसिमोन, एखे संनांगौल'सै आरो। नै बिथिंबो साराय जाननानै अरानो गुम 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 जोंलायबाय गायसिमोन। औवा बन नालाय एखे जोंनायनि जुर गैया आरो, होखायो जोंबाथाय जोंबाय, गोमोरबाथाय गोमोरबायसै आरो। ओमफ्राय नै बिथिंजाय बानलु मस्ला माबा सामब्राम गुफुर हाइजें बिदिनो लं गरम मस्ला माबा माबि जिरा मस्ला देना लाबाय आरो गायसिमोन। नै ओमफ्राय खालि सेरनांगौल'सै आरो गायसिमोन लोगोफोर। ओमफ्राय दायो साराया दुंबाय आरो, ओमफ्राय आं दा थाव हरनोसै आरो गायसिमोन। थावाबो एसेल'सो होजोबनोसै आं। थावानो एसेल'सो आरो गायसिमोन। ओमफ्राय रिफिन दं आरो, रिफिन थाव बेखौ होबा जासिगोनदां। ओमफ्राय थाव जानाय थावा एसेल' नालाय, ओमफ्राय रिफिन थावखौ एसे होदेरबाय आरो आं गायसिमोन। माबा बेदर एवथ्रमगोन आरो, जानाय थावजों रिफिन होफाबाय आं एसे। ओमफ्राय आं दायो नै पियासखौ हरबाय आरो। ओमफ्राय बेदरखौबो आं दहायनो सावनानै गोदानानै लाखादों आरो, फवासे बारगोन आरो गायसिमोन। ओमफ्राय गथा समाव आधा केजि बारा मोनो आरो, सप्तासे बारलायलायबाय आरो गायसिमोन बेखौ बायना दोननाया बे दाउखौ। ओमफ्राय जोंहा न'आव दाउ लकेल गैया नालाय, माबा बिमा गोजासो नालाय, फिसा गैया आरो, जाथावना गैया आरो। ओमफ्राय मालायनिफ्राय बायना लाबोनायसै आरो बाजारनिफ्राय, आधा केजिनि बारा मोनो आरो। ओमफ्राय दा माबा एखे गोबाव जाथारबाय नालाय दोननाया, हामगुलायबाय आरो। ओमफ्राय फवासेनि बारा जागोनदां आरो गायसिमोन। बेयो खुमब्रा बोरायजों संसै आरो। ओमफ्राय आंनि दायो बेदरखौ एवखांना लाग्रोनोसै आरो। संख्रि हालदै हरनोसै आं गायसिमोन। बेयाव संख्रि हरबाय आं दायो नै, हालदै हरलायबाय। ओमफ्रायो गायसिमना जानो लुगैलायसिगोन न' नै जा गोथाव नुखाबाय नै दानो। फार्स्टआवनो खुमब्रा होथ'वाखै आरो आङो, ओमफ्राय बेखौ मोजां एवथ्रमनानै लाग्रोनानैसो ओमफ्राय खुमब्राखौ होसनगोन आरो आं, खुमब्रा मैगंखौ। जोंहा आइ गैया आरो, आइआ बाजाराव मैगं लांदों आरो, दिनै सानदे बाजार ना, सानदे बाजाराव मैगं लाङो आरो जोंहा आइआ। ओमफ्राय आंनो सेस माबाजोब्बाय आरो, खुमब्राखौबो आंनो हाबाय। ओमफ्राय दाउखौ बाबाखौ बुथार होबाय, आं बुथारनो गियो नालाय। ओमफ्राय आं सावबायल' गोदाबायल' आरो। ओमफ्राय दायो संनोसै आरो, दायो एवबाय आरो, एवथ्रमनानै ओमफ्रायो खुमब्रा मैगंखौ होसननोसै आरो आङो बेयाव आराम एवथ्रमनानै लोगोफोर। ओमफ्राय आंना नै बेदर एवथ्रमनाया जाबाय आरो, ओमफ्राय आं बेयाव खुमब्रा मैगंखौ होसननोसै आरो लोगोफोर। नै खुमब्राखौबो सुना हानानै आराम सुना लाखादों, जा बुरजाखादों, सारायसो जाखागोनदां। सानाव जानो हायैखौ मोनायाव जानोसै। सारबायसो जाखाबाय नै दा, रबखायो नालाय एसेल'सो जागोन बेयो, गावनि दैजोंनो फोमोनगोन आरो, दै होआ, ओरैनो एसेल' थबसि आख्लायना होगोन आरो। खुमब्रायाबो एसे खैसिब खैसिबदां, बांद्राय गोखै नङा आरो, खैसिब खैसिबल'। अरानो मैगंखौनो सोलाहरनो नागिरदों। हालदै होबावनांसिगोनदां, मैगङा बुरजा जाबायना, नै हालदैयानो नांबाङासै आरो। लोगोफोर ओमफ्राय आं दायो नै खोबहाबना होनोसै आरो आरामनो, खुमब्राया गावनो दै ओंखारखायो नालाय। लोगोफोर नै आं ओइ खनसे दर्जियाव माबा गस्ला सुनो होनाया नै जा गोबावनिफ्रायसो मोनबाय आरो, मैयासो मोनदों आरो गायसिमोन। नै गुदामा नैबेयाव गरसे होजाबावगौमोन। एखे मानसियानो एसे फां फुं आरो लोगोफोर। सप्तानै जासिगौमोन आरो नै दिनैजों। मैयासो एखे नेथाबनानै लाबोबाय आरो गाइसमोन। गुदाम होब्रबनानै ओमफ्राय स्ट्रेट होहोबाय आरो एखे बारा मोजां माबा खालामना हरासै। एखे फैसाखौ आं एडभान्स होखालायदों थाब मावनानै दोनथों होननानै, ओमफ्राय थाबखौनो मावना दोनाखै आरो लोगोफोर। नै मास माबा सप्तानै जालायबाय आरो। मानसिया एसे क्रेक टाइपनि आरो एखे आं बिदि नङासो सानदोंमोन, उनावसो मिथिदों आरो गाइसमोन। फंबाय खोन्थानायावसो गस्लायानो बारा मोजां खालामना हरासै। नै 250 लानायमोन आरो दरजा माबा सुनायाव। ओमफ्राय बायनायाव सिट बायनायावहा बेजों लोगोसे माबा दं आरो लंपेन्टनि सिट दङ। ओमफ्राय 370 थाखा ना मा लानायमोन आरो मोननैजों। ओमफ्राय नै मैयासो मोनबोबाय आरो आं बेखौ लोगोफोर। माबायदि नुदों गाइसमोन? ओमफ्राय आङो बेखौ सुनोसै आरो एखे गस्लाया गुफुर नालाय एखे लेथ्रा नांजोबथारदों आरो नै गोसोम माबा जिनिर नांजोबदों आरो। ओमफ्राय सुनोसै आरो आं बेखौ दैयाव आरामनो। लोगोफोर नै आंना खुमब्रा ओंख्रिया दै होजासिगोन आरो दै एसे होनोसै आरो सारस'नानै। दै एसे होनोसै। लोगोफोर ओमफ्राय आङो बे मिर्चि पाउदार ओमफ्रायो मिट मस्लाखौ एसे होनोसै आरो एसे रं जानायनि माबा आरो हालदैयानो नाङाखै आरो एखे सामसनै होलायलायनायानो। ओमफ्राय एसे रं जानायनि होनोसै आरो गोथाव जानायनि। ओमफ्राय दुन्दिया होबावनोसै गाइसमोन। ओमफ्राय आं दुन्दियाबो हरखाबाय आरो नै एसे गोथाव जानायनि एसे बुरजा होखाबाय दुन्दियाखौबो। सारायसो जाखाबाय आरो गाइसमोन नै ओंख्रियानो। सानाव जानो हायैखौ मोनायाव जानोसै आरो लोगोफोर। ओमफ्राय बेखौ मोजां जबहोनानै खांनोसै आरो लोगोफोर। लोगोफोर ओमफ्राय नोंसोरनो सिद्दा सिद्दि नै मोननायखौसो देखायबाय आरो आं, खांनायखौसो। जा टेस्टि जाबाय, गोथाव जाखाबाय आरो गाइसमोननि खुमब्रा बोरायजों दाउजों लोगोफोर। गोथाव जानोसै आरो लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामदो आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो आरो अन्नानै। लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोननोसै, बाय बाय। नै बेजोंनो फोजोबनोसै आरो आं खुमब्रा मैगंजोंनो।